खुलुमबाय गासैखौबो बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ' नोंथांमोननि थाखाय जों माखासे बर'नि राजखान्थियारि रादाब होनो लादों। बे राजखान्थियारि रादाबानो जाहैबाय 25 नं बागानपारा समष्टिनि सिङाव थानाय दमदमा ओनसोलाव UPPL राजखान्थि हान्जानि सांग्रांथि मेल लानायनि मोनसे रादाब नोंथांमोननि थाखाय जों लानानै फैदों आरो बे रादाबानो जाहैबाय बावैसो 20 खालार थामहिनबा रबिबार खालार खालि UPPL राजखान्थि हान्जाया नलबारि जिल्लानि सिङाव थानाय दमदमा ओनसोलनि दाबथाम जायगायाव राजखान्थियारि सांग्रांथि मेलखौ बिथांमोना खुंलाङो। बे राजखान्थियारि सांग्रांथि मेलाव नुजाथिदोंमोन 25 नं बागानपारा बियाबनि UPPL नि बिजाथि कातिराम बर' बिथाङा नुजाथिदोंमोन आरो बिथां कातिराम बर' बिथाङा नुजाथिनानै जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों खायसे खोथाफोरखौ बिथाङा मोनथिनो होदों। दा बिथाङा मा खोथा मोनथिनो होदों आरो बिथाङा मा बुंदों सोरनि बागै बेखौ नोंथांमोननो जोङो दसे उनावनो जोङो बिथांनि बे एक्सक्लुसिभ भिडिअखौ नोंथांमोननो जों दिन्थिनो नागिरगोन। बेनि आगोल नोंथांमोननो फोरमायनो नागिरो जे दमदमा ओनसोलनि गंथाम गामि जेरै कालैपार बग्रिबारि आरो गुबुन गंसे गामियाव UPPL आ मोनसे गोख्रों राजखान्थियारि सांग्रांथि मेल बिथांमोना बावैसो 20 खालार रबिबाराव बिथांमोना खुंलाङो। बेवहाय फैला जे बरगयारि बिथाङाबो गाहाय आलासि महरै नुजाथिनानै गोबां खोथा बुंलाङो। अब्ला फैदो बड'लेण्ड खौरां गासैबो नागिरो नोंथांमोनजों दानिया खोनासंनि जे 25 नं बागानपारा बियाबनि UPPL नि बिजाथि कातिराम बर' बिथाङा मा बुंनो नागिरदों बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों। नैबे जोंनि 25 नं बागानपारा बियाबाव माने जोंनियाव दासिम जि मोनसे थासारि बे थासारियाथ' बे मोजां थासारिजोंनो जों दल हिसाबै मोगा मोगि जाबाय दोङो आरो नैबे समाव जोंनि जि बागानपारा समष्टि बा बागानपारा बियाब बे बागानपारा बियाबाव दिनैनि समाव जोंहा UPPL हिसाबै मोनसे मोजां पजिशनाव दोङो आरो जोङो जिखिनि खमायावनो बिसायख'थिया जायाथों मानो जोङो बागानपारा समष्टि हिसाबै जोङो देरहानाया जोंहा रोखा जानानै थाखाबाय आरो बेवहाय गुबुन हानजाया बेवहाय जेबो माने फेक्टर हिसाबै आवगायबोनो हानाय नङा बा जेबो फेक्टर हिसाबै बेवहाय खामानि मावनो हायाखै बर्थमान। दा बेथ' माबाया जि फानद्रा सोदोब बे फानद्रा सोदोबा खोनानायाव माने मोनसे राजखान्थि हान्जानि थाखाय बियो खोनानायाव गाज्रि जागोन। नंखायबा नैबे 2020 मायथाइयाव खिन्थु बे जि मोनसे अमा जाहोनायनि जि मोनसे माने बिथांमोना खालामबाय थादों बियो खिन्थु फानद्रा फाथिनायानो बियो माने नैबे 2020 मायथाइयाव माने BPF आ माने बे BTC निफ्राय बिथांमोना रायजो राजा बिथांमोनखौ बिदाय होबाय आरो बिथांमोना निस्सय माने फानद्रा फाथिनायखौनो खुंगासिनो दोङो बेखौनो। बेथ' बिथांमोना बेखौ गोदानै दासो बिथांमोना बेखौ माने जायखौ जोङो सतबांसा होननानै बुङो बे सतबांसा होनांगौनि सम नङामोन। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारिया माने 17 बोसोर माने BTC खौ खाखन खालामबोखाबाय नाथाय बे 17 बोसोराव बिथांमोना माखासे बाथ्राफोरखौ होदोंमोन नाथाय मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै आरो नै दा जि मोनसे बाथ्राखौ बुंदों आं नुवाखैबो खोनायाखैबो जिहेतु नोंथाङा सोंदों दा बे हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों दे नै बेयो थांनाय जिखिनि बिसायख'थिनि समफोर बे बिसायख'थिनि समाव सतबांसा होबोनाय बा रायजो राजाफोरनो बाथ्रा होबोनाय बायदियै जि फेलें बाथ्रा होबोनाय बेनि अनगायै बियो जेबो जानाय नङा। नैबे जि मोनसे बाथ्रा बुंदों दे उन्नयन परिखद जौगानाय उन्नयन परिखद दागोन होननानै BPF आ बुंदों दे थांनाय 15 बोसोराव बिथांमोना सुबिदाखौ मोन्दोंमोन खिन्थु जेबो खालामाखै। नाथाय जोङो नैबे UPPL आ जोंनि जि मोनसे इस्ताहार ना बे इस्ताहारावबो बिथांमोननि इस्ताहाराव बिथांमोना बेखौ माने जोंनि जि UPPL नि जि मोनसे माने इस्ताहार बा जोंनि UPPL नि जि मोनसे थांखि बे थांखिखौ बिथांमोना जोंनिफ्राय लादों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 15 बोसोराव बेबायदि उन्नयन परिखद माने हाग्रामा महिलाया जेबो खालामखायाखै दाबो खालामनो गोसो गैया माने नैबेखौ UPPL निफ्रायल'सो माने दाहार लानाय जादों बे सोदोबखौ। ভাল ব্যক্তি বা ভাল প্ৰাৰ্থীক আমি ভোট দিব লাগিব আৰু আমাৰ কি যি পাৰ্টিয়ে আমাৰ মানে যি দলে আমাৰ যি মানে ৰাজনীতি দলৰ পৰিকল্পনা থাকে সেই নিচিনা ৰাজনীতি দলক আপোনালোকে ভোট দিয়া माने बोर्डो बेखौ जोंहा थिग खालामनांगौ साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों जोंहा दाखालिबो 2020 नि 27 तारिख बर'निल' सुक्ति नङा बे रन्जन दैमारिनिल' सुक्ति नङा बे गोविन्द बसुमतारिनि सुक्ति नङा बे सुक्तिया जाबाय साफ्रोमबो आइ आफा रायजो सिबिग्रा बेवहाय दङ
बेयाव साख्रि बाख्रि होनायनि नङा होमबा आइ आफा रायजो राजा थांना थानायनि माखासे सुबिदा नैबे सुक्तियाव दङ बेखायनो बे सुक्तिखौ जोङो बास्तब तो जोबनायाव बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि राजखान्थियारि रादाबखौ एसेबां दोनथ'नाय जाबाय उननि राजखान्थियारि रादाबाव नोंथांमोनखौ निश्चय लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों